बिपिएफखौ नागारनाय आन्दोआव आंहा ओरैबायदि दं, थारमाने बिपिएफआ गभर्नमेन्ट दानो हाखानाय नंला। बिपिएफआ गावस्रा गावस्रि जाबाय। दाखालि एमपि इलेक्सनाव जों जेनखादों बनरगाव हिसाबै, आरो बनरगावनि बिपिएफ पार्टिफ्रा आइ आफाफ्रा राजिब ब्रह्म सारखौ लोगो मोजां मोननायनि थाखाय बिपिएफनि मानसिफ्रानो आरो खावसेया फैबावबाय। अब्ला बे बिपिएफआ बनरगाव समस्थियाव बोरै देरहागोन? निस्सय देरहाया, अंखआनो मिलायहैला। नंखायनो जों दे खौसे जानानै जों राजिब ब्रह्मखौ सहाय होनो होननानै जों दा जयैनो फैदों आरो। दा दिनैनि दिनाव आं जयेन जाफैबाय बिजेपि पार्टियाव। आं बिपिएफ पार्टिनि सासे भाइस प्रेसिडेन्टमोन बनरगाव ब्लकनि। दा साननानै नायबाय आङो, माने पार्टिया मोनसेल' थाया, बिभिन्न पार्टि थायो। दा पार्टिखौ नायनानै स्टाडि खालामना मोनबाय आङो। दानि बिजेपि पार्टिया रुलिं पार्टि हिसाबै बहुत पावारफुल। आरो नेक्स्ट फैगोन 2025आव बड'लेण्डआव बिसोरनो जोंना बिजेपिआनो गभर्नमेन्ट दागोन। मथेथे आं पार्टिजों बांद्राय माबा खालामाखै, खिन्थु आं केन्डिडेट हिसाबै जोंहा राजिब बांगाल ब्रह्मआ माने बिजेपिनि टिकेट मोनबाय होननानै खोनानायलाय बिथांखौ आंबो एसे सापर्ट होफानोसै। बिथांनि बेबहारा माबायदि बेफोरखौ जों उन्दैनिफ्रायनो एखे गामिनिखाय जों मिथिगौ आरोखि। बिथांनि बेबहारा ओरैबायदि, आं बिथांनि बेबहारखौसो एसे बुंग्रोनानै होनो नागिरदों। थारमाने बियो मानसिफोरनि गरिब दुखि बिपद आफदाव सोरबाफोर जुदि सहाय सहायता एसे बियोबा बिथाङा मालाबाबो आखाइ गोजा बै दुखुथिया बिथांमोनखौ ओरैनो थिनहरफेरा, हानायखिनि सहाय होबोदों। आरो EM जानाय समाव बिथाङा गामि सिं सिं गावनो थांनानै बहाय लामा नांगौ, बहाय दालां नांगौ, बहाय जाम्फै नांगौ, बेफोर जिनिसखौ नायै बिथाङा गावनि निज मेगनजोंनो होबोदों। जायनि फलाव बिथांखौ पाब्लिकफ्रा रावबो गाज्रि मोना, बिथांखौ सब समाय EM जाजानो लुबैयो। दा जों जयैनो फैदों, जों गुबुन गुबुन जायगानिफ्राय ज' मिलायलायनानै दिनै 50 जन जाबाय आरो जाबावगोन, लाइनाव दंबावो। आरो जों ब्लक लेभेलनि बिथांमोनखौबो खावलायहरो, जोंहा बेवहाय जेबो गाज्रि मोननाय गैया, बिथांमोनाबो फै। जों बिजेपि जानानै आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जिहेतु बिथांमोना पावारफुलबा जोंनि डेभेलपमेन्टखौ बिथांमोना जथेस्थ' BTC एरियाखौ खालामनो हागोन। BTCआ मोनब्रै डिस्ट्रिक्टल', बिभिन्न स्टेटआनो जुदि सोब जायगायावनो डेभेलप जायोबा बिजेपि गभर्नमेन्टआ जोंनि BTC एरियाखौ डेभेलपमेन्ट खालामनो हायिनि जेबो खोथायानो गैया। जोंहा बेवहाय जाथि भेद थानो नाङा राजनितिकआव। गुबुन पार्टियाव थांनानै बर'नि मा मावगोन बे नङा। गभर्नमेन्टआनो राजा, गभर्नमेन्टआनो पावारफुल। गभर्नमेन्टजों लोगो जानानै जों खामानियाव आवगायनांगौ, रायजो राजानि डेभेलपखौ नायनांगौ, आइ आफानि थाखाय सहाय सुबिदा सब समाय जों होनो हागोन बायदि मानसिखौसो जों EM हिसाबै एबार बे 2025 सनाव आं हरजानो लुबैयो आरोखि। नोंथाङा बिपिएफखौ नागारनायनि आन्दोआव मा जाहोन दं? आन्दोआव बिपिएफखौ नागारनाय आन्दोआव आंहा ओरैबायदि दं, थारमाने बिपिएफआ गभर्नमेन्ट दानो हाखानाय नंला। बिपिएफआ गावस्रा गावस्रि जाबाय। दाखालि एमपि इलेक्सनाव जों जेनखादों बनरगाव हिसाबै, आरो बनरगावनि बिपिएफ पार्टिफ्रा आइ आफाफ्रा राजिब ब्रह्म सारखौ लोगो मोजां मोननायनि थाखाय बिपिएफनि मानसिफ्रानो आरो खावसेया फैबावबाय। अब्ला बे बिपिएफआ बनरगाव समस्थियाव बोरै देरहागोन? निस्सय देरहाया, अंखआनो मिलायहैला। नंखायनो जों दे खौसे जानानै जों राजिब ब्रह्मखौ सहाय होनो होननानै जों दा जयैनो फैदों आरो।